Hello लोगोफोर. Hi. Welcome to our YouTube channel धोनस्रि फुंखा. खुलुमबाय. बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायबाय. ओमफ्राय दिनै जों मा गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो मोनथिगोन. नायलांबाय थादो बिदिब्ला जों दिन्थिलांबाय थानोसै. बिदिब्ला ओमफ्राय बोथोरखौ खिथाना होय. बोथोरा दिनै अखा हाबाय थादों. खामानि दामानि मावनोबो बाहेरायाव ओंखारनो हाया जादों. ओमफ्राय जोंहा दिनै बेडमिन्टन टुर्नामेन्ट दंमोन. नाथाय अखानि थाखाय हयथ' केन्सेलबो जानो हागौ. दा 5टानिफ्राय दंमोन. दा दसे उनावनो ओंखारलांसिगौमोन आंबो, नाथाय अखानि थाखाय थांनो हायाखै. थांनोलाय हागोन, अब्लाबो फिल्डआ जोंनिया हयथ' दै जाजोब्बाय खोमा, बेखायनो टुर्नामेन्टआ जानाय नंला. दा जोङो न'निफ्राय एसे बाहेरायाव ओंखारलांनो नागिरदों. माने ओंखाम जाखांबाय जों फुङावनो. दा ओंखाम उखैफिननाय मोनदों. आंबो मोनदों बिराद. दा ओमफ्राय ओंखामा गैला आरो संफिननो बाबाय. अखा बोथोराव बेखाय माने अखा बोथोर नालाय आरो बोथोराबो एसे गुसु दिनै. ओंखाम संग्राया नैबे बादों आरो नैबे. बेखाय ओंखामखौ संथ'ला. दा मेगिखौनो एसे लायनोसै आरो. दा मेगि लायनोबो जोंहा खाथिनि जि सखा दङ, दखान, बेयो बन्द'. दिनैनिफ्राय माने 2टानिफ्रायनो लकडाउन, दखानफोरा बन्द'. लकडाउननिसो बन्द'? औ, 2टानिफ्राय बन्द'. खाथिनि दखाना गैया. दा एसे गोजानाव, आधा किल'मिटारसो गोजानाव न'आवनो दखान दङ आरो मोनसे. जों बेसिम थांसै, मेगि लाना फैनोसै. दे होमबालाय नायलांबाय थादो मेगि लायनायखौ. जों मेगि लायनायखौ आरो लामायाव मा मा नुयो देखायलांसै जोङो. दे होमबालाय नायलांबाय थादो. इयाव लाबो, इयाव. नै जोंहा दिनै बारहुंखाजों बियो बायबाय गय ददेरे नामा? अमर साथाखौ लाबोलाय. चक्लेट मोनसे लाबोगोन, लाबो. हरथ' साथाखौ. दसेल' लाबोफिनगोन. मेथाइ लाबोगोन आं मोनसे. ओइयाव लाबो मार. नों मा थाथ'? ओइयाव थाङो जों दखानाव. ओइयाव थांबा माथायथ'। मेथाइ लाबोगोन दे आं. मेगि लायनो थांगासिनो. नै लोगोफोर, लकडाउन 2टानिफ्रायनो बन्द' जाजोब्बाय जोंनिया सेन्टारा. मेगि लांनो फैदोंमोन जोङो. गंसेबो दखान गैया, नै बन्द' जाजोब्बाय. दा बेखायनो जों बैयाव एसे गोजानाव मोनसे दखान दङ, बेयाव लायनो थांगासिनो. 2टानिफ्रायनो बन्द' जाबाय नालाय दखान मोनसेबो गैया. बेयो जोंहानि दखान. बे जोंहानि दखान लोगोफोर. औ. नैबे दख'ना, ब्लाउस, बिउटि पार्लार बेबो बन्द'. जाबाय दे, जोंखौ नायलायनोसै. नैबे कफि शप. ओमफ्राय नै बे गेस दखान. ओमफ्राय नै बेयाव अमा बेदर, बयलार बेदर, दाउ बेदर फानग्रा दुखान बियो. ओमफ्राय आङो भिडिअखौ मुथुनि मबाइलजों लादों आरोना. आंना मबाइला बिराद मावखायो, बिनिखायनो बिनि मबाइलजों लादों. बिनि मबाइलजों भिडिअ बानायब्ला बारा मावादि, बिनिखायनो बिनिजों लादों. ओमफ्राय दिनै जोङो भिडिअ बानायनो गोनांखामोन. जोंहानि दुब्लियावहाय मोनसे मा होनगोन, बागान खालामदों आरो ना. बागान गोदान खालामदों, माबा माबि गायदों, बुरजाहैनो खालामदों. बेयाव थांनो गोनां मोनो आरोना. जोङो बेयाव थांनानै भिडिअ बानायहैनो होननानै प्लानिं खालामखाबायमोन. ओमफ्राय बेयावनो अखाया होबाय, ज्राव हाना होनाया गय बिफां सेन्था बायस'लांबाय. ओमफ्राय अखा हाना होनायखाय जोङो दिनै थांथ'स्रा लानानै
थाङासै दुब्लियावहाय ओमफ्राय मिगिखौनो लांनो फैबाय आरो ना अखा बोथोरावथ' मा जागोन मा मागोन जाखायोदि न' मुथु लास्ट थाबाय ओमफ्राय जोङो दा मिगि लांनो फैगासिनो खाथिनि सेन्टारावनो अखायालाय बारा गैया नङा खाथिनि सेन्टाराव जों लांफैदोंमोन स्टुडेन्ट सेन्टाराव मालाय लकडाउननि बन्द बिनिखायनो माबाया मबाइलाव अखासिदो रब्रा नोंखो मुथुखो आयाव उदैया मासे गिदिर नुदों मुथुनि नै जोङो दुकानावहाय मोनफैबाय दुकाना बन्द अब्लाबो न'नि दुकानखा नालाय मानसिखौ लिंहरनानै लांसै मिगिखौथ' जाथारनांगोन नालाय दखानि दं ना मिगि दङ मिगि मिगि लाङो दुखाननिया सिङावसो होसोनाखै पुलिस फैगासिनो लकडाउनाव फानखुमानाया र' पुलिसनो खोन्थाना हरगोन ना ओइ थांसै आदै Kuna nai. Look at my TV. न'आव मोनफैबाय जोङो ओमफ्राय मिगि संनोसै नै टाइमखौ सानदो नों पियास होनांगौ ना आयौ अखा बोथोर नालाय बिनिखायनो न'आ रुमा खोमसिसि जादों आरोना अखा बोथोरावथ' आरो मा बुंनो सेकेन्डआ लाग्रोजोबनोसै Mutu, ayo. Ma थांनो? हा? Mutu? हा? बाजार? हा? जोंहा बिबोनां मिगि जानो नामा होननानै सोंदों आरोना ओमफ्राय बहाबासो थांनो ओंखारदों बेखौनो आं सोंदों आरो बहा थांनो होननानै बोरैबा मोनगाननाय नुनायखाय नैबेबायदि बानायनानै लाबाय मिगिखौ ओमफ्राय दायो सामब्राम सेरनोसै पियास ओमफ्राय दायो सामब्राम बानलु सेरनोसै ना गोरान होनानै संना जाबा मा जागोनलै मिगिखौ ना गोरान होनानै संना जाबा मादि मोनजागोनथाय लोगोफोर नाफाम होलायलायना संना जानांगौ आरो मादि जागोनथाय मोनामगोन नालाय मोदोमगोन बे थाव सेरनाय बानलु सेरनाय पियास सेरनायखौलाय बेसे देखायबाय थानो न' लोगोफोर जेरैबायदि सेरनांगौ सेरबाय आरोना Mutu दैमायाव लाबोलाय